অহা 26 নিৰ্বাচনত এনডিএ মিত্ৰজোঁটৰ চৰকাৰক কেনেকৈ ভৰাব লাগে আমি আমছে তাৰ কাৰণে গুৰুত্বপূৰ্ণ ভূমিকা खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जितु फैबाय थानाय आसाम विधान सभा इलेक्शन बिनि मोननैसो राजखान्थियारि आपडेट जोंनि बिटिसि ओनसोलनि माखासे आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों जोबजासिम नायलां नोंथांमोना जोबोद इम्पर्टेन्ट थारैनो नोंथांमोननि गेजेराव मोननै टपिकनि सायाव नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों थ' मोनसेया जाहैबाय जाय एमसु मुस्लिम हारिनि फरायसा आफाद स' बिथांमोना माखासे जि फैबाय थानाय विधान सभा इलेक्शनाव मोनसे स्ट्रं थांखि लादों जिहेतु जाय एनडिएजों थाफायो बे रिजनेल पलिटिक्सआनो जा जायखिजाया पार्टियानो जा एनडिएजों थानाय पार्टिनोनो बिथांमोना भट होआ होननानै बिथांमोना स्ट्रंलि खुद्रिसारदों आरो जितु थांनाय बिटिसि इलेक्शनाव बिपिएफनो मुस्लिम हारिफ्रा 80% भट होनानै सरकार माने सोरखाराव पावाराव लाबोदों नाथाय एबारनि जितु विधान सभा इलेक्शनाव जितु एनडिएजों थानाय हिसाबै बिथांमोना बिनि फिननायखौ होगोन होननानै एमसुनिफ्राय बे बाथ्राखौ फोरमायदों थ' लोगोसे जितु टंला विधान सभा समष्टि बा विधान सभा एलएसियाव मोनसे दुंहाव थासारि केन्डिडेटखौ लानानै बा सिटखौ लानानै थ' एनडिए हिसाबै बिजेपिनो हगारदों होननानै मिथिदों नोंथांमोना बयबो मिथिखादों जानांगौ बिपिएफ आरो बिजेपि जितु एलायन्स जानानै विधान सभा इलेक्शनखौ गेलेगोन थ' बेवहाय टंला समष्टिखौ बिजेपिनो एगारदों बे बाथ्राखौ मिथिनानै बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा बिपिएफनि अफिस सियार माने बुफाय बुसि खालामनाय थ' नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रो আমাৰ বিপিএফৰ কেন্দ্ৰীয় পৰ্যায়ৰ নেতৃত্বই যিখিনি কথা কৈছে তাতে সম্পূৰ্ণ মই দ্বিমত আছো এই কথাখিনিৰ লগত মই মত পোষণ কৰা নাই এখেতে কৈছে সংখ্যালঘু বিপিএফৰ পৰা কোনো ধৰণৰ অৱহেলিত হোৱা নাই সম্পূৰ্ণৰূপে অৱহেলিত হৈছে তাৰ কাৰণ যোৱা বিটিসি নিৰ্বাচনত 4খনকৈ আসন হাগ্ৰামে আমাক জিকোৱা নাই 4খন আসনৰ লগত 26খন আসন আমি জিকাইছো সংখ্যালঘুয়ে 28খন আসনতে আমি জিকৰ গুৰুত্বপূৰ্ণ ভূমিকা লৈছো সংখ্যালঘুয়ে তাৰ কাৰণ 8,87,000 ভোটৰ মাজত 5 লাখ ভোট আমি দিছো সংখ্যালঘুয়ে শুনক এক মিনিট তাৰ পিছতো 5,22,000 ভোট দিয়াৰ পিছত সিএসবিৰ দৰে এটা গুৰুত্বপূৰ্ণ ভোটত হাগ্ৰামে যেতিয়া এজন সংখ্যালঘু ব্যক্তিক নিযুক্তি দিব নোৱাৰিলে তেতিয়া আপুনি কেনেকৈ কৰিব যে সংখ্যালঘু অৱহেলিত হোৱা নাই সম্পূৰ্ণৰূপে অৱহেলিত হৈছে সংখ্যালঘুয়ে হাগ্ৰামক চৰকাৰৰ আনিছে চৰকাৰত অনাৰ পিছত সংখ্যালঘুক অৱহেলিত কৰি হাগ্ৰামে এনডিএৰ লগত যোগ হৈছে গতিকে আমি এইটো সম্পূৰ্ণৰূপে বিৰোধ কৰিছো অহা 26 নিৰ্বাচনত এনডিএ মিত্ৰজোঁটৰ চৰকাৰক কেনেকৈ ভৰাব লাগে আমি আমছে তাৰ কাৰণে গুৰুত্বপূৰ্ণ ভূমিকা নাই মই আপোনাক এটা উদাহৰণ দিছো আপোনাক এটা উদাহৰণ দিছো আপুনি কৈছে অবলিত হোৱা নাই যদি অবলিত হোৱা নাই কিয় সিএসবি এটা বোৰ্ডত এটা মেম্বাৰ দিব নোৱাৰি
একচুৱেলি কি হয় আমি BPF দলৰ পাৰ্টি কৰ্মকৰ্তা হিচাপে আমি একচুৱেলি টংলা সমষ্টিটোত আৰু এই 3টা টাৰ্ম দখল কৰা আৰু বৰ্তমান সময়তো এক্সিষ্টিং বিধায়ক আছে তাৰ পিছতো কি কাৰণত ধৰ NDA প্ৰাৰ্থী বিজেপি দলক এৰি দিব খুজিছে বা বিজেপি হ'ব ইয়াত প্ৰাৰ্থী হ'ব বুলি শুনা পাই আছো এই কথাটো আমি বুজি পোৱা নাই কাৰণ আমি যিহেতু ইয়াত হাৰা নাই কোনো কালে আমি হাৰা নাই ইয়াত MCLA জিকিছে थारैनो बुजिबाय BMSनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदों जितु फैबाय थानाय समाव NDA जाय NDA जों थायो BPF जा जायखिजाया पार्टी जा NDA जों थानाय पार्टीखौनो माने बिथांमोना सापर्ट होआ आरो भट होआ होननानै बिथांमोना बुंखादों मानोना NDA जाय BJP गभर्नमेन्टआ मुस्लिम हारिनि थाखाय माने गोबां प्रेसार खोलिबाय थायो दा बेखौ लानानै बिथांमोना BJP गभर्नमेन्टखौनो सैला बेखायनो जाय BJP जों थाफायो बे पार्टीखौनो बिथांमोना भट होआ होननानै बिथांमोना स्ट्रंलि मोनसे थांखि लादों तो थांनाय जितु BTC इलेक्शनाव जेरैबायदि BPF पार्टीखौ सापर्ट होनायमोन नाथाय फैबाय थानाय विधानसभा इलेक्शनाव तो BPF पार्टीया मुस्लिम हारिनिफ्राय इसेबां सापर्ट मोननाय नङा नैबे बाथ्राखौ जोङो नोजोर होनो हायो आरो नोंथांमोना नुदों जितु टंला LSC आव BJP आरो BPF नि गेजेराव जि दाङाबाजि BJP नो हगारदों टंला समष्टिखौ तो बेवहाय जाय BPF नि मावथिफोर BPF नि वर्कार्सफोर दैदेनगिरिफोर टंला समष्टिनि बिथांमोना जायखौ दुर्गा दास बर' होननानै मोनथियो BPF नि MLA सब बिथांखौ मोननो लुबैदों तो दुर्गा दास बर'आ बर' नंगौना नङा गोबां माने ससियेल मिडियायाव सावरायनायखौबो जों नुनो मोनो आरो बर'फोरनि थाखाय दुर्गा दास बर'आ मा मावखो मा बाथ्रा बुंहैखो मा खामानि मावखो दिनैसिमबो रावबो नुवा रावबो मिथिया होननानै जोङो बेफोरबायदि सावरायनायखौ नुयो थारैनो बेसेबां सैथो बेखौ रोखा रोखा बुंनो हाया नाथाय गोबां मानसिफोरनि बा गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों बे बाथ्राया माने सरसा जायो जितु दुर्गा दास बर'आ सासे बर' मानसि नङा होननानै थारैनो बेखौ फोथाया रायजोफोरनि सायावसो नाथाय जे सिचुवेसना जादों दा माने जोबोद गाज्रि जागासिनो दङ पलिटिक्स हिसाबै आरो जोंनि BTC ओनसोलाव जितु BJPनो माखासे सिटखौ BPFफ्रा हगारखाबाय आरो BPFआ गेलेगोन आरो फारसेथिं UPPL पार्टी दङ UPPL पार्टीया दा एलायन्सआव थागोन थाया बेखौ माने क्लियारलि बिथांमोनाबो फोरमायथ'वाखै आरो तो अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानांगौ तो बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो